खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन 133थि डुरान्ड काप जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय भारतनि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुआ डुरान्ड कापनि ट्रफिखौ बेखेवनानै होबाय राष्ट्रपति भवन कालचारेल सेन्टाराव डुरान्ड कापनि ट्रफिखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होबाय प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुआ फैगौ 27 जुलाइनिफ्राय जागायजेनगोन 133थि डुरान्ड कापनि गेलेनाया आरो 31 आगस्तआव फाइनाल जागोन 27 जुलाइआव कलकातायाव जोलुर गेलेनाया जागायजेनगोन बेनि उनाव आसामनि क'क्राझार मेघालयनि शिलं झारखन्डनि जामशेदपुर बेफोराव गासै मोन 43 गेलेनाय जागोन मख'नो गोनांदि फाइनाल गेलेनाया 31 आगस्तआव सोनाब बंगनि विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगन सल्ट लेक स्टेडियामाव जागोन गाज्रि सावगारि आरो गाज्रि भिडिअ लानानै भाइरेल खालामनो हुमखि होजानायनि उनाव आइजोआ सुइसाइड खालामदों आरो गावखौ फोथैनानै लानायनि सिगां लाइजामनि गेजेरजों गासै जाथायखौ फोरमायनानै गालांदों आइजोआ बिजेपिनि जानानै खामानि मावग्रा अजय बसुमतारीनि सायाव फैदों मुगैथाव गासैबो अजदआ तामुलपुर जिल्लानि महरिपारा दंपारायाव जादों बे लाजिनांथाव आरो मुगैथाव जाथाया दुखु दाहा सैनांनाय आइजोनि मुङा डली कलिता जाथायनि सायाव डली कलितानि फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2-3 बोसोर सिगांनिफ्रायनो मोनायाव WhatsAppआव आरो फेसबुकनि मेसेन्जारफोराव अडिअ कल हरनानै हाराहास्ति खालामबोदोंमोन अजय बसुमतारीया गाज्रि भिडिअ बायदि बिहरनानै ब्लेकमेल खालामदों जायनि थाखाय डली कलिताया थैनो लुबैनायखौ फोरमायथिबोबाय थाखादोंमोन होननानैबो बुंथिबावो फिसाया लोगोसे फोरमायथिबावदों दि अजय बसुमतारीया बिजेपिनि दालालि खालामनानै अरुणोदय होगोन आरो माबा माबि स्किम होगोन होननानै लब दिन्थिनानै आइजोफोरजों मिनि रंजा खालामबाय थायो ओजोंहाय अजय बसुमतारीनि बिसियाबो आसानि मावथि बेयावनो अजय बसुमतारीया गावनि बिसिया न'आव थायै समाव डली कलिताया साब सेन्टाराव थांबाय थानाय समावनो गावनि न'आव जर जुलुम बोनानै लांनानै गाज्रि खामानि मावहैदों आरो बेखौ भिडिअ सेबखांदों बे भिडिअखौ लानानैनो अजय बसुमतारी सिगिसगौ खालामबोबाय थादोंमोन होननानैबो फोरमायथिबावदों बेनि अनगायैबो जाथायनि सोमोन्दै अजय बसुमतारीनि बिसिनो उल्थायै बायदि खोथा खोन्थानानै होनायाव अजय बसुमतारीनि बिसिया उल्थायै मानसि लानानै डली कलिताखौ बुफैदोंमोन बेखौ डली कलिताया लाजिनानै आरो मान सन्माननि खोथा साननानै गावनि जिउखौ फोजोबनो थांखि लादों होननानैबो फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि डली कलिताया दा जोबोद गाज्रि थासारियाव दङ खुगायाव राव गैया मोजां फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानैबो फोरमायथिबावदों डली कलितानि फिसाया आरो बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जानांगौ आरो दायनिगिरि अजय बसुमतारीया साजा मोननो नांगौ होननानैबो दाबि खालामो डली कलितानि फिसाया रायजोनि साख्रि मावनाय मावथिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब आसाम सरकारा केबिनेटआव लादों माखासे थांखिफोर जेरै आसाम सरकारनि साख्रि मावनाय मावथिफोरा जाहाथे गावसोरनि सिमांनि न'खौ लुनो हायो बा बायनो हायो बेनि थाखाय आपुन घर स्किमखौ 2026 मायथाइनि 31 मार्चसिम बांहोबाय जायनि गेजेरजों सरकारि मावथिफोरा लन मोननो हागोन सिगांनि समाव 15 लाख रांसिमल' लनखौ मोननो हायोमोन नाथाय बेखौ बांहोनानै दा 30 लाख रांसिम लन मोननो हानाय खालामनानै होबाय आरो बेफोर लननि 100% सुदखौ आसाम सरकारनिफ्राय होगोन आसाम सरकारा दासिम 37,277 आसाम सरकारनि साख्रि मावनायफोरनि लननि सुदखौ होनायाव 592 कौटि रां खरसा जाबाय होननानैबो फोरमायथिदों बेनि अनगायैबो गथ'सा जोथोन लानायनि सायावबो आसाम केबिनेटआव थांखि लानाय जादों आसाम सरकारनि सिङाव साख्रि मावनाय आइजोफोरा जुदि 1 बोसोरनि उन्दैसिन गथ'खौ खाङोब्ला गथ'खौ जोथोन लानो थाखाय 180 सान बन्द मोनगोन अदेबानि 6 दान बन्द मोनगोन बेनि अनगायैबो आसाम स्टेट एग्रिकालचारेल मार्केटिं बोर्ड ASAMB नि मावथिफोरनि थाखायबो थांखि लादों केबिनेटआव ASAMB नि 612 रेगुलार एमप्लयफोरनो भलन्टारि रिटायारमेन्ट स्किम होनो थांखि लादों 147 कन्टिजेन्ट आरो फिक्सड पेआव मावनाय मावथिफोरनो वान टाइम सेटेलमेन्ट बा ग्रेजुइटि होनो थांखि लादों आरो सेटेलमेन्टनि सायावनो सरकारनि फारसेनिफ्राय आरोबाव 10% होबावनो थांखि लादों आसाम सरकारा आसामनि सरकारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड कलेजफोर जेरै PDUAM GMC आरो प्रभिन्सियेलाइज्ड कलेजफोराव एसिस्टेन्ट प्रफेसर लाइब्रेरियान ग्रेड 3 आरो 4 साख्रिनि थाखाय पार्मानेन्ट रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट अदेबानि PRC बा आसामनि थागिबिनि फोरमान बिलाइ होनांथारगौनि गोनांथि गैला होननानै डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन आसामा नटिफिकेशन फोसावदोंमोन दा बेखौ बोखांनानै लाफिनबाय डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन आसामनिफ्राय बेबायदि फोसावनायखौ लानानै आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु बिथाङा बुंथिदों दि डाइरेक्टर अफ हायर एडुकेशन
आसामा आसाम सोरखारनिफ्राय गनायथि लायालासे बे नटिफिकेशनखौ फोसावदोंमोन। डक्टर रनज पेगुनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बुंथिदों दि मा गोहोजों डाइरेक्टर अफ हायर इडुकेशन आसामा बेबायदि नटिफिकेशन फोसावदों बेनि सायाव नायबिजिरनाय जानांगौ होननानै। उनाव माखासे समनि उनावनो पिआरसिआ गोनांथार नङा होननानै फोसावनाय बे नटिफिकेशनखौबो बोखांनानै लाफिनदों। नाथाय डाइरेक्टर अफ हायर इडुकेशना बोखांनानै लाफिनदोंब्लाबो सोरखारा सोंखारि जानायनिफ्राय बारग'नो हायाखै। समाज बिजोङाव सांग्रां रायजो राजाफ्रा गासैबो हेंथा होनायनि उनाव आरो गुबुन गुबुन आफादफोरा गोख्रोङै हेंथा होनायनि उनावसो नटिसखौ बोखांनानै लाफिननो गोनां जादों होननानै बेरेखा दोलोनिफ्राय गाग्लोबदों आरो सोरखारा दायखौ गुबुनाव जाबसिनदों, जेरावनाखि गोजौनिफ्राय बिथोन होनाय बायदि होनानै नटिसावनो रोखायै मख'नाय दंखायो होननानैबो बुंथिबावो बेरेखा दोलोनिफ्राय। बिजेपि सोरखारा हारि हा रैखाथि होनायनि खोथा बुङो, नाथाय उल्थायै आसाम सोरखारा सोनाब बंग, इउपि, बिहार, आरएसएस आरो बिजेपिनि सुबुंफोरनोसो साख्रिखौ होनो नागिरदों। नाथाय रायजो राजा आरो गुबुन गुबुन आफादफोरा बेनि हेंथा गोख्रों हेंथा खालामनायावसो केन्सेल खालामफिननो गोनां जादों होननानैबो बुंथियो। बिजेपिनिया मोनसे थांखि दं, जेरै दरसे हादर मोनसे सासन खालामनायनि राहा, दरसे हादर मोनसे धोरोम, दरसे हादर मोनसे राव, दरसे हादर मोनसे हारिमु। बेखौनो आसामाव लाबोनो नागिरदोंमोन, नाथाय जोंनि आसामाव बेयो जानाय नङा होननानैबो गोख्रोङै हेंथा होयो बेरेखा दोलोनिफ्राय। दासान्दि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव रायजोनि दाब दाब जायगायावनो दैबानाजों लोमसावदों। गसाइगावनि बलामजेरा गामियावबो थांनाय 6 जुलाइनिफ्रायनो दैजों लोमसावदों आरो दैजों लोमसावनानै थानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनिफ्राय। लोगोसे बिथांमोना माखासे जाग्रा आदार राननानैबो होदों। बे हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लखनाथ नार्जारिजों लोगोसे जमदुवार ब्लक UPPL दोलोनि आफादगिरि निपेन्द्र बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा खौरां लाहैदों। दैबानाजों भुगिनांनाय बिथांमोननो माइरं, दालि, थाव, आलु बायदि राननानै होदों बिथांमोनहा। लोगोसे बायफ्लंनाय बान्दोखौ बानायनो थाखाय बिटिआर सोरखारजों सावरायनाय जाखाबाय होननानैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होबोदों बिथांमोना। ओजोंहाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबानानि थासारिखौ नायगिदिंहैदों। दैबानानि थाखाय रिलिफआव थानांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। चिरां जिल्लानि खुंख्राजरा, उत्तर बल्टी, दैसोमजरा, दलगाव आरो लांटांफारायाव थानाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों बिथाङा। रायजोआव MLA, मन्त्रि, गिबि मन्त्रि, बुंथिगिरि आरो लेङाइ बुंथिगिरिनि दान बान्थाखौ बांहोनो थाखाय थांखि लादों। बिथांमोननि अनगायैबो पेन्सन लानाय MLA, मन्त्रि, गिबि मन्त्रि, स्पिकार आरो डिपुटि स्पिकारनि पेन्सनखौबो बांहोनो थाखाय थांखि लादों रायजो सोरखारा। नाथाय बेखौ हेंथा होदों माखासे MLAफोरा, अदेबानि बेरेखा दोलोनि MLAफोरा। बे समा दैबानानि सम, बे समाव रायजो राजानि थाखायसो बांसिनै साननो नांगौ आरो MLA, मन्त्रिफोरा जेसेबां दान बान्था मोननो नांगौ बेखिनिखौ मोनखायो होननानैबो बुंथिबावो माखासे MLAफोरा। लोगोसे बुंथिबावो दि MLA, मन्त्रि, गिबि मन्त्रि, बुंथिगिरि आरो लेङाइ बुंथिगिरिफोरा 5 बोसोर मावनायनि उनावनो पेन्सनखौ मोनो, नाथाय आसाम सोरखारनि सिङाव मावनाय मावथिफोरा 35 बोसोर साख्रि मावनायनि उनावबो पेन्सन मोना, अदेबानि दा NPS जानानै दं होननानैबो बुंथिबावो। जुदि MLA, मन्त्रि, बुंथिगिरि, गिबि मन्त्रि बेफोरनि दान बान्थाखौ बांहोयोब्ला बुरै पेन्सन जाय 250 रांल' बेखौ बांहोनांगौ आरो रान्दि आइजोफोरना जि 300 रांल' बेखौ बांहोनांगौ। बेनि अनगायैबो अंगनवाडी, आशा कर्मी, ओंखाम संग्रा बिथांमोननि दान बान्थाखौबो बांहोनांगौ। जों MLAफोरा रायजो राजानि थाखायसो खामानि मावनो फैदों होननानैबो बुंथिबावो बेरेखा दोलोनिफ्राय। गारि सालायग्रानि अदेबानि ड्राइभारनि टेन्थनानै गारि सालायनायनि थाखायनो 8 सुबुंनि जिउ खहा। नंगौ, मोनसे फिसा गोरोन्थियानो लाबोदों दुखुनि थासारि। बास सालायफुबाय थानाय समाव टेन्थनायनि जाहोनावनो डाबल डेकार बासआ गाइखेर लांग्रा गंसे टेंकारखौ ओरैबायदि गोख्रोङै सौख्रांदों जायजों बासाव थानाय 8 सुबुंफोरा थैनो गोनां जादों आरो 19 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। थैनाय 8नि मादाव 3 आइजोफोरमोन आरो सासे उन्दै गथ'सामोन। उत्तर प्रदेशनि लखनौ आग्रा एक्सप्रेस लामायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। डाबल डेकार बासआ बिहारनिफ्राय दिल्ली फारसे रावना होदोंमोन। बेयावनो फुंनि समाव बास सालायग्राया टेन्थनायाव जोबोद गोख्रैयै गाइखेर लांग्रा टेंकाराव सौख्रांहैदों। बे जाथाया फुंनि 5:15 बाजियाव जानो मोन्दों। सौख्रांनाया ओरैबायदि गोख्रोंमोनदि सुबुंफोरा बासनिफ्राय खोरखिजों सेरखाय बेरखाय गलांदों। ओजोंहाय बासआबो थुख्रा थुख्रि जादों।
फुंनि समाव रावबो मिथिस्लाबलायालासे बे दुखुनांथाव आरो गेदेर जाब्रबथाया जानानै थांदों आरो जाब्रबथायजों थैनाय सुबुंनि गोथै देहाफोरखौ साफानि उनाव साफा बोखांहैदों पुलिसा आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव थिसनदों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय जिउ गोमानाय नखरनो 2 लाख रां आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो फाहामथाय लानो थाखाय 50,000 रां होनो थाखायबो फोसावदों। बर' हारिनि जानाय लोंनाय जेरै अनला, सबाय, साम' आरो बायदि बायदि जायखौ जों गुबुन हारिनि हटेलफोराव मोनजाया। बेफोर ओंख्रिखौ जों खालि बर' हारिनि हटेलफोरावल' मोननो हायो। बर'फोरनि अनगायैबो दा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिबो आंगो जानो हमदोंसै बर' हारिनि ओंखाम ओंख्रिया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि गुवाहाटियाव थांलाय फैलाय जायोब्ला बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि ओंखाम नागिरनानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। गुवाहाटियाव थांनाय लामायाव नोंथांमोननि थाखाय बेखेवदों गोदान हटेल जायनि मुङा सिफुं हटेल। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय सिफुं हटेलनिनो बेयो मोनसे ब्रान्च। सानसारियाव आर्मि केम्पनि उल्था दिगाव बेखेवबाय गोदान हटेल। सिफुं हटेलाव नोंथांमोनहा थांनानै बर' हारिनि आंगो ओंख्रिफोर जेरै सबाय साम', अनला दाउ, सबाय दाउ बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानो हागोन। नोंथाङाबो सिफुं हटेलाव खेबसे हाबनानै मोजां मोजां जानाय आदारफोरखौ जानानै गोजोननायखौ लानो हागोन। जुदि नोंथाङा सिफुं हटेलनि बागै माबाफोर सोंथि खालामनांगौ दङबा हटेलनि बिगोमाजोंबो सावरायहरनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9864477796। गोजोन्थों। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।